हेल' लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों बे जाहैबाय जिहेतु अनलाइन क्लास लानानै गोबां नट्स होनाय जादोंमोन ससियेल साइन्सआनो जा एमएलएनो जा क्लास 8, 9, 10, 6, 7 बेफोरनि दा बेनिफ्राय गोबाङानो क्लास 8नि ससियेल साइन्सनिखौ मोनाखै एबा नांगौ होननानै बुंनायलाय बेखौ भिडिअ बानायनानै लाबोनाय जादों दा ससियेल साइन्सनि क्लास 8निफ्राय गैया नालाय दा बेखायनो नोंथांमोननियाव बेखौ लाबोनाय जादों दा सिगाङावनो गोबां चेप्टारफोरा बारग'लांबाय नाथाय फैगौ अक्ट'बर दानाव जायफोर सिलेबासाव दङ बेनिफ्राय जानो गोनां बेनिफ्राय स्टार्ट खालामदों गासिखौबो चेप्टारफोरखौ होजोबनो लागोन लासै दा बे हिसाबैबा अक्ट'बर दानाव जोंना जानो गोनाङा जाहैबाय गुदि मोन्थाय दङ मोनसे आरो बेनिफ्राय सिगाङाव माबा मोनसे दंबावोमोन फरा जिथामनि दा बेखौबो मोनगोन नोंथांमोनहा मोनबाय जानांगौमोन दा बेनिफ्राय नैबे गुदि मोन्थाय बे मोनसे दङ बेखौ लादों ओंखायनो गुदि मोन्थाया जाहैबाय 23 फरा गोजामाव लेखा गोजामाव जायफ्रा अल्ड दिहुनथाइ गोजाम दिहुनथाइ बिजाबफोरखौ मोननाय जागोन अल्ड इडिसनखौ दा बेनिफ्राय जायफ्रा गोदान मोनसे दा सरकारनि जा गोदान लेखा दिहुननाय दङ दा बेयावबो फराया 12 जागोन नाथाय फरानि मुङा एखेयानो सावरायनायाबो एखेयानो सोंनाय फिन्नायाबो एखेयानो जागोन दा गुदि मोन्थाय फरा 23 जागोन गोजामना गोदानना 12 जागोन दा बेखौ नोंथांमोना गोसोआव ला बेनिफ्राय बेयो जाहैबाय क्लास 8निमोन बड' मिडियामनिफ्राय ससियेल साइन्स आयदानि दा बेयाव फार्स्टआव दंमोन सुंद'यै फिननाय लिर दा बे गुदि मोन्थाय बुंब्ला माखौ बुजियो बेखौ नोंथांमोननो बाहाय होनाय जादों दा बेखौ माखौ बुंनाय जायो बिसिमल' लिरबाबो जागोन बेफोर गासै गुदि मोन्थाया जोंना गासै 6था दं बेखौबो होफानाय जादों बाहागोफोरखौबो गोसोआव लाफानो हाबाथ' जोबोद मोजां मानोना देनां नोंसिनि लास्टआव फरायनाय जोबबा इन्टारभिउफ्राव साख्रि नाख्रिनि नागिरनाय एन्ट्रेन्स एग्जामफोराव बेफोरनिफ्राय फैगोन बेनिफ्राय दंमोन सेकेन्डआव नोंथांमोना नाय सेकेन्डनिफ्राय फारियै फार्स्टआव 1आव क ख ग घ अङ बेसिम सोंनाय फिन्नाय दङ बेखौ मोनबाय ओमफ्राय 2 नाम्बाराव दंमोन लांदां जायगा सुफुंनाय दा बेयावबो थोंजों फिननाय होनाय जाबाय मानोना लांदां जायगा सुफुंनायखौ लांदाङै होनानै सोंनायखौ आरो फिननाय लिरफिनासै खेबसेनो फिननाय होनाय जादों दा बे आन्डारलाइन होखादों लांदाङाव जेखौ जागोन बे बेनिफ्राय थार फिननायखौ सायख'नाय बेखौबो थोंजोङै फिननाय बेखौल' लिरनाय होनाय जादों अब्लिक अपसन होनानै अब्लिक होनानै मोनसे नङाबा मोनसे मोनफुंनो हायो ना हाया बिदि दंमोन दा बेखौ हायो नंगौ नालाय हायो नङाबा हायाबा हाया बिदिल' होनानै खनसेनो फिननाय लिरफानाय जाबाय बेखौ डाइरेक्ट एन्सार लिरबानो जागोन बेनिफ्राय 4 नाम्बाराव संबिजिराव गुदि मोन्थायनि थिसनथाइनि जाहोना मा लिरनो बेखौ पइन्ट हिसाबै नोंथांमोननो ग नाम्बारसिम होनाय जाबाय बेनिफ्रायथ' आरोबाव फरानि सोंनाया गैलाबो दा बेखिनिमोन दा बेखौ नोंथांमोनहा PDF नांगौबा डाउनलड खालामना लानो हागोन डिसक्रिपसनाव फार्स्टआवनो लिंक दङ बेखौ आरो नङाबा स्क्रिनशट खालामनो हानाय जागोन फार्स्टआव नै दा बेबायदि मोनसे बे फार्स्ट कुइसनखौ स्क्रिनशट खालामदोलाय सेकेन्ड कखौ नै स्क्रिनशट खालामदोलाय नङाबा ओमफ्राय ग नाम्बार दङ स्क्रिनशट खालामदोलाय आरो अङ नाम्बार स्क्रिनशट खालामदो लांदां जायगा होबाय नै स्क्रिनशट खालामदो बेनिफ्राय आरोबाव गुदि थार फिननाय सायख'नाय दङ अङ नाम्बारसो नै स्क्रिनशट खालामदोलाय नङाबा नायै लिरदो एसे नायज्रोबनानै हायो बिजाबाव बहननानै नायज्रोबनानै हाबाय बेनिफ्राय 4 नाम्बार दङ नै स्क्रिनशट खालामदो दा बेबायदि स्क्रिनशट खालामनानै लाबानो जाबाय दा आंबा गोदान फराफोरखौ मोनगोन उननि फराफोर नांगौखौ दा बे हिसाबै जायफ्रा चेनेल साबस्क्राइब खालामाखै नेचार पाब्लिकेसन खालामनानै ला गुबुनफोरनो शेयार खालामना हो जायफ्रा लोगो दा बेखिनिसिम नोंथांमोननिसिम खावलायनाय थाबाय एसेनोसै गोजोन्थों।